हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयखौबो। आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरैनो मोजां दङ, जोंहाबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नै दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय। दुगैखां लोबखां लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय सानसुनि ओंखाम ओंख्रि रेडि खालामगासिनो। होमबा आङो दिनैबो एसे शेयार खालामलांसैलाय, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय अननानै। ओमफ्राय भिडिअ सोरबाफोर गोदानफोर नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां, आंबो बेक खालामहरफिनखायो आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो अब्ला दिनैनि भिडिअखौ। साराय जानबाय लोगोफोर, नै दालि रुनानै लाबाय, दालि सम्बार होनायदों। ओमफ्राय नोरैजाय नैबे जाबाय दुदालि गांखं आरोना लोगोफोर, दुदालि गांखं भाजा। लोगोफोर नै दालियाव सम्बार होनो पियास ओमफ्राय बानलु सामब्राम गुफुर टमेट' हानानै लाबाय, सम्बार होनायदों दिनै। रान्दुनिया दिनै संग्राया आलादा आरोना, दालि ओंख्रि संग्रा सम्बार होग्राया। आंहा केमेरामेन फिसाया सम्बार होसिगोन आरोना नै दालिखौ गावनि स्टाइलजों। दरबेसे हाखो? दरनै। सामब्राम दरनै, बानलु सामब्राम गुफुर, हाइजें, जिरा नांबावगौमोन जाहैदों, जिरा लायनाय गैला। लोगोफोर नै मैगङा फोखांबाय जोंहा नै दरा खोंथेजोबनांगौ आरोना लोगोफोर, दरा खोङाबानो जेबो मैगं जाया। ओमफ्राय नै ओइजायबो जोंहा खनायावबो मैगं फोबाय आरोना दिनै, बै दाबसेखौ मैया फोदों, ओमफ्राय नै बेखौ दिनै फोखांबाय आरोना। दहाय बिफाजों आइजों, बाबा बिफाजों आइजों फोखांबाय बेखौबो। नै हालदै दं आरोना एनै फांफा फांनै, ओमफ्राय बेखौ दा हालदै जावनाय टाइम जाथ'वाखैना, एसे राथों होननानै हालदैखौ दोनफाबाय आरोना। ओमफ्राय फोना होबाय बेयावबो, दरा खोंजोब्बाय आरोना। दराया सिगां बोसोरनिफ्रायनो खोंबाय थाग्राखा बियो, मैगं खोंग्रा। नै जायगायानो गैया आरोना लोगोफोर जोंहा मैगं गायनोनो, बेयावनो बेयाव दखरसे ओमफ्राय बै सिं दखरसे फोबाय बेनो। ओमफ्राय बिदिनो खना खनला माबा माबि गायनानै जायो आरो। जाहांबाय, जाबायथ' जि आराम मोनबाय। लाइट होआखैना माबाया न'आ खोमसि नुदों। नै टमेट'खौ होबाय बिफाया। लोगोफोर नै टमेट'आ मोजां रेबहांबाय आरोना। ओमफ्राय दालिखौ होनोसै। ए दै टमेट'खौनो दालि रुनानै दोननाय आरोना बियो। आङो हालदै संख्रि होनानै रुखादों दालिखौ। ओमफ्राय बेनि सानि दैजोंसो फोमोनगोन जाहैदों टमेट'खौ दसे। ओमफ्राय दा होजोबगोन आरोना। दुन्दियाखौ हाफ्लेबाय नै लोगोफोर। आंहा हानोनो रोङा बिदियाव बांद्राय, आखाइसो हास'ना लाबाय। लोगोफोर नै एबार दालिखौ गासिबो होजोबनोसै। माने टमेट'आ मोनबाय आरोना बै रोसिजोंनो। ओमफ्राय दा नै गासिखौबो लखबजोब्बाय, गासिबो खनसेनो ज' होजोबबा मा जायो होनदों बिफा? मोनब्रेयोना? मोनब्रेयो दालिया। दालिया मोनब्रेबा थावा लाथाब लाथाबद्राय जाबा। लाथाबसो जाबावबाय नामा? बिफा ओंख्रि संनाया गोथाव जाखायो, बेदरफोरबाबो निरामिसबाबो। दिनैथ' जोंना गैया निरामिस, बेदर लायासै। ना जाजागासिनो, बेदरथ' जानाय जायाखै। बिफाया बांद्राय बेदर जाखाया, अमा बेदरबो बोरमा बेदर जेबो जाया, दाउ ब्रयलारबो जाया। ना लकेल आरो दाउ लकेलल', दाउ लकेलखौबो बहुत खम, बेदरखौनो जाया होनजायो, निरामिसानो बांसिन। ना गोरान ना लकेल फिसा बेफोरखौ बांसिन जायो आरो। बिफा थांबा जों गोजाबासो एसे बांसिन जासिगोन बेदरा, बेदर जानाया। दुदालिनि थाखाय दोनबाय दुदालिनि एसे दोनदो। हरथारबायबो बिफाया नुस्लाबलायासै। दोनदो। दुन्दिया हरबाय लोगोफोर, एग्लुंना होदो। खालारा मोजां मोनबाय लोगोफोर दालि ओंख्रिया। ओमफ्राय बैयो बेखौ फोमोनसै। ओमफ्राय नैयो जोब्बाय बिफाना खामानिया। दालि सम्बार होना होबाय बिफाया आंनो। आरो सिखाया बांसिन रोंसिनगौ संबादाव आंनिख्रुइ गोथावसिन सङो। फै खननै संनानै जाहोदों फैगोन फैग्रा जोंनो दालि ओंख्रि गोथाव टमेट'जों। ओंखायनो फिसालाफ्रा बिफा संनायखौ थावसिन मोननायखाय बिफाखौसो बुंबाय थायो आरोना, बाबानि संनायासो गोथावसिन जायो होननानै। ओंखायनो बिफाया आरो दा दिनै समबार होना होबावबाय दालिखौ, आङो रुनानैल' होबाय। ओमफ्राय नैहा नै एसे रानबावबासो खोमोरसै आङो दुदालि भाजाया। लोगोफोर नै ओंखाम जानो नागिरबाय जोंहा सानसुनि, खुरनानै लाबाय नै दुदालि भाजा, ओमफ्राय नै दालि जला, ओमफ्राय नैयाव बाथोन खालामदों आरोना लोगोफोर, बानलु बाथोन, दुन्दिया नङा दुन्दिया बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर आरोना लोगोफोर गोथां। ओइ सियाराव हरबाव हरदे, फैदो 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 जाफैदो रायज सकल रायजोफोर जाफैदो। जागायानो थोआ नै ओंखाम संग्रायानो। A few minutes later. लोगोफोर नै बिजनियाव थांनो नागिरदों जोङो बिफाजों आंजों। ओमफ्राय नै माबा माबि नांगौ जानानै दं बिराद बुरजा। ओंखायनो मा होनदों मानि सिगाङाव बुंलाय? कालारिं पेपार, औ कालार पेपार। औ औ ओमफ्राय बाबा जेराव थांलाबायना होनाया। जोङो मोनफैबाय आरोना हाट बाजार। मा मोखां खोमग्रा बैथिं नैयाव लाग्रोनोसै। जिराखौ लाना बेखौ लालाय गरमरिस बांद्राय गिदिरखौ नाङा, जिराया बियो। बे माबाखौ जिराखौ बैखौ लानोसै, फिसाखौ बांद्राय गिदिरखौ लाला। माखौ लाबाय? एलाइसिखौ लाबाय। स्राब स्राब दंना गैलामोनथाय? मोनसे लानांसिगोन, फिसाखौनो लानोसै। आधा केजि 100आव थाइथाम डिसकाउन्ट जायो कार्ड गोनां नालाय। कार्ड गोनांफ्रा 100आव थाइथाम खमायो। जोंनियालाय कार्ड नङा? कार्ड दं जोंना। दङना कार्डआवखा? कार्ड मबाइल नाम्बार होबानो जायो। कार्ड लाबोआखै। ना ना लाखांबाय लोगोफोरनो बिल बानायगासिनो। जा फिसा एसे गोलावबा जि आराम जागौमोन न'आव गाननोबो। गुफुरा गामसा लादों लोगोफोर नै बिफाया लोगोफोर बिहरदोंनो, बिफानि लोगोफोर लांबाय थाखायो आरोना, फैबा बिहरफाबाय थायो गामसा, बर'नि गामसाखौ जा मोजां मोनो बिसोरबो। गांनै लानानै थांसै। फै जाबाय। बेसे लायोमोनलाय गांनैजों? 360। 300 360। 360 नङाथ' एसे खम ला। फिसालानो लेखा नांगौनो लोगोफोर, कालारिं पेपार माबा माबि बानायग्रा। ओइ सिगाङावथ' बेखौ लानानै जाबायबो आरोना जोंहा शपिंआ दिनै। নাকি এনেকুৱা এই ডাঙৰ ডাঙৰ এইটোৱে লাগে, এইটো দি কিবা বস্তু বনাব নোৱাৰে, মানে সেইটো মোটা হৈ যায়। আছে। এইটো পেকেটত কিমান ল'ব? চব পেকেট ল'লে 300 টাকা। 300? पार्पलखौ जि मोजां नुखायो। এইটো দিম? এইটো নালাগে, লালটো দিলে হ'ব আৰু। এইটো ইয়েল' অ बेसर बिबारसो ना? ओइखौबो नांला नामा? ओइ सिंनिखौबो नांला। खमसो जागोन ना बेना? হ'ব না? না এইটো দিম। অ এইটো দিবি দে, তিনিটা হৈছে, তাৰ পৰা নালাগে। এইটো মোক বচাবে না? হৈছে। बेहाय बेसर बिबार, बेहाय येल'। जाबाय लोगोफोर, जोंहा खरसा थांसै नै अभार ब्रिजसिम फैबाय जोङो। ओइ माबा मोनसे बुस्थु मावबाय मा? प्लास्टिक नांगौमोन ना बै पास होनांगौआ। फैबावखागोन ओरैबाबो। नै बिजनि पार्कआ लोगोफोर, बिजनि पार्क। सिंग्रा लानो मोनांगौ, सिंग्रा मोनगोन बेखौ गोथाव। हा मानो? ओइनिया थावथारालै। र' लाना फैनां, नों थाथ'। सिंग्रा लानो लोगोफोर, ओइयाव सिंग्रा दखान दङ। खाथि जाबाय ना? लोगोफोर मोनफैबाय आरोना न'आव। नै गाइखेर लाबोदों आरोना लोगोफोर, नै गाइखेर ओमफ्राय सिंग्राजों गाइखेरनि साहा गोथाव लोंसै। ओमफ्राय नै नै जाहैबाय गामसा, गामसा गांनै लाबोबाय आरोना लोगोफोर। बे जाहैबाय फिसालानो नैबे कालारिं पेपारखौ नांगौ माबा माबि बानायनो, बेलेग बेलेग कालारखौ लाबोबाय आरोना। नै बिराद नै नैबो आरोना लोगोफोर, नै माबा बिसना सादर बेलबेटनि बिसना सादर, माने बिफानि लोगोनो लोगोआ बिहरफादों आरोना बियो बेलबेटनि बिसना सादर नांगौनो बेनो। ओमफ्राय बेखौ लाबोबाय नै। ओमफ्राय नैबे जाहैबाय नै बेलबेटनि बिसना सादर बायनायावनो आङो मोनसे नै माबा गोजां बोथोर फैबायना लोगोफोर, नै माबा मोनसे नै खर' खाथुमग्रा फास्रा लाबोदों आं। ओरै गोजां बोथोर फैबाय, ओंखाम फुङाव ओंखाम ओंख्रि संबा ओरै ओरै खाथुमसै। 100 थाखानि लाबोदों आरोना लोगोफोर। बेखौ आङो सेफालि बिबार लाबोदों आरोना लोगोफोर। बेखौ जा बुरजाखा 10 थाखानिबा 10 थाखानिनो आरोना लोगोफोर। नै बियो जा समायनाखा, मोदोमनायखौनो बिराद मोजां मोनो आङो बेखौ। दा माजों जानाय जायो। ओमफ्राय दा आधा केजि। ओमफ्राय नैबे न'आव आइजों बिमादैजों खांनानै दोनफैबाय आरोना लोगोफोर। नै बियो दाउ रोसि जानो नायदों दा मोनायाव। नै जारि, नेरसोन बिलाइ, जोग्लावरि, ओमफ्राय मा मा मोनखोथाय आं जारि, नेरसोन बिलाइ, जोग्लावरि, एबा मा बुस्थु नै आं मिथिया। नै बिबैयासो सिनायसिगोन, आंबो मिथिया। दाउ रोसि जानो नायदों लोगोफोर। नै बेखौ खानानै दाउ बुथारनानै दा रोसि बानायना जानोसै। माने गासिबो फरियालैनो गगा गुजुनाय आरोना दासान्दि एकदम जाफुथारदों। साहा फुदुंसै नै इयाव गाइखेरखौ लखबना लाग्रोनोसै।